लोगोफोर सादु सन्यासिनि आखल आखु आरो सुबुं माहारिनि आखल आखुखौ नुनानै हयथ' कामाख्या बिमाया लाजिखोमादोंमोन। नाय लोगोफोर, बेनो जादों धोरोम नागिरग्रा धोरोमारि सुबुंफोर। बे सेंग्रा सिख्ला सानैखौ माबायदि खुबैहरदों नुबायना लोगोफोर? धोरोमनि मुङाव सुबुं माहारिया अधोरोम खामानि मावगासिनो थायो लोगोफोर। नाय। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं। आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर। गुवाहाटियाव कामाख्या मन्दिराव अम्बुबासि मेला जागासिनो दंमोन। माने आमथिसुवायाव बोसोरै जायो, बेखौ गासैबो संसारा मिथिजोबखागौ। बेनिफ्राय महाशक्तिपीठ कामाख्या मन्दिराव बे अम्बुबासि मेलानि दिनाव गोबां भक्तफोर धोरोमनि नामाव फैयो, धोरोम होसोनानै फैयो, सादु सन्यासिफोर फैयो। बे समाव आंबो गुवाहाटियाव सफैदोंमोन। बेनिफ्राय आं सानदोंमोन आं गुबुन बोसोराव आं फैफेराखै, आं भिर भारखौ हाया लोगोफोर। हाजो गाखोनो आं हाया मोदोम गिदिर लानानै। बेनिफ्रायथ' बिराद भिर भार ना, बेनिखाय आङो फिट जानानै गोग्लैबायगोन साननानै आं गिनानै फैफेरा। बेनिफ्राय आं सानदोंमोन एबार खेबसेयाव सफैफ्लांबायबो गुवाहाटियाव। बेनिफ्राय आङो फुङावनो बेयाव दंखायो जिहेतु, आङो फुङावनो थांनानै जिराय गाखो जेब्लाखि सहैया अब्लानो जागोन सानदोंमोन आरो। ओमफ्राय थेवब्लाबो आं साहस खालामाखिसै। गोबां स्थानीय जायगानि मानसिफ्राबो बुंबाय, हाजार जेब्ला आं बासजों गुवाहाटियाव फैदोंमोन अब्ला आङो बासनिफ्राय नुबोखादों। गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय बोराय बुरि सेंग्रा सिख्ला, जोंनि आसामनिफ्राय बाहेरा देशनिफ्रायसो बांसिन फैग्रा जाबाय दै दानिया। बेनिफ्राय बिदिनो खन्द' दाब दाब जायगाफ्राव बिदिनो NGOफोर जानाय लोंनाय दै ओरैनो फ्रियाव होदों। खाना सोरबा गिदिर गिदिर बेफार फालांगि बानिज्य गोनां मानसिफ्रा सुबुंफ्रा बिदिनो फ्रियाव दै बिदिनो कल्ड ड्रिंक बेफोरबायदिखौ जानाय लोंनाय प्रसादफोर बायदिसिना फ्रियाव जाहोगासिनो थानायखौ आङो दाब दाब जायगायाव आं नुबोदों। बेनिफ्राय आंबो गोसो जादोंमोन, नाथाय आङो साहस खालामाखिसै। बेबायदियाव इसिबां भिराव थाङोब्ला बोरैबा फिटफोर जाबाय बायोब्ला खैफोदावसो गोग्लैगोन आं साननानै आं थांनो साहस खालामाखिसै। आं बोसोरै फैफेराखै आरो, खिन्थु आङो गुबुन बोसोराव आवगायफ्राव फैदों ओरैनो। गोदोथाराव जेब्ला आं सिख्लामोन, हाबा जाजेननायमोन, सिख्लायावबो फैदों आं। बे समावबो इसेबां भिरा जायोमोन, अब्लाबो दा जेरैबायदि जायो बेबायदि भिर जायामोन। बेनिफ्राय हाबा जाखांनानै जेब्ला आं गथ' जानायनि उनावबो फैदोंमोन, बे समावबो इसेबां भिर जायामोन आरो। दा खिन्थु आथिं गानो जायगा गैयै बायदि ओरैनो मेला नङाबाबो जाखायो। आरो मेलानि समाव माब्रैहाय थांनो हानो। दा जियानो दा जाथों रायजो राजा नोंथांमोन, आं बे मोनसे टपिकखौ लानानैसो दिनै सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों। नोंथांमोनहा गासिबो नुजोबखाबाय, धोरोमनि नामाव मन्दिर मस्जिदाव दानि मानसिफ्रा हाजार थांग्रा, मन्दिरफोर नागिर गोथार स्थान गोथार मन्दिरफोर, फेमास मन्दिरफोर नागिर दानि मानसिफ्रा हाजार थाङो। गोदोनिफ्राय बांसिन थांग्रा जाबाय। नाथाय आं सानो मानसि हारिनि गियान आखल आखुआ मन्दिर थांनानै धोरोम संस्थाफ्राव थांनानै मानसिनि आखुआ सोलायनो रोंदोंना? खेथसेयाव सोलायाखै। अनलि आं सानो मानसि हारिनि धोरोम नागिरनाया गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय, गावखौ धोनि खालामनो थाखाय, गावनि फारसेल' मोजां जानो थाखायसो थाङो खोमा होननानै आं सानो। मानोना रायजो राजा नोंथांमोन, दाख्लै नुदोंना नोंथांमोनहा, आं माबायाव भिडिअ क्लिपखौ होखाबाय। मानसिफोरनि आखल आखु, मानसिफोरनि गियान आरो सादु सन्यासिफोरनि गियान, बेफोरखौ नुनानै हयथ' कामाख्या बिमाया सिरि लाजिखोमादों खोमा होननानै आं सानदों। मानोना सादु सन्यासिफ्रा धोरोमनि नामाव बिसोरो मन्दिर मस्जिदाव थायो, धोरोमनि बाथ्रा बुङो, धोरोमनि गियान गुबुनखौ फोरोङो, धोरोमनि लामाजों थाङो। बेबायदि सादु सन्यासिफ्रा गावजों गाव माबायदि बुलायदोंमोन, बेबायदि सादु सन्यासिया पाब्लिकफोरखौ माबायदि बुनो धमकि होदोंमोन, अब्ला सैथो आरो धोरोमा बहा थांखो लोगोफोर? नोंथांमोनहा साननानै नायदो। बेनिफ्राय बे हाजार सुबुंफ्रा जेरै कामाख्या बिमाखौ नागिरलांदोंमोन,
मन्दिर फारसे आवगायदोंमोन बेयाव हाजार हाजार लाख लाख मानसिया लामा गेदारिं जानायाव हयथ' बै सेंग्रा सिख्ला सानैया माने एसे सान्थि नागिरनानै माने बिसोरो हयथ' बे माबायाव भिर भाराव थानानै बिसोरो एसे प्रब्लेम जादोंमोन खोमा बेनिखाय बिसोरो गोजौजों गाखोलांदोंमोन बे नोंथांमोनहा भिडिअ नुखाजोब्बाय बयबो बे गोजौजों गाखोलांनाय सानै सेंग्रा सिख्लाखौ बे मन्दिराव थांनाय बिमा कामाख्याखौ नागिरबोनाय धोरोमनि मुङाव मन्दिर नागिरनानै फैनाय बैबायदि सुबुं माहारिया माबायदि अभद्रामि खालामदोंमोन बथलजों खुबैदों बायदिसिना गाज्रि बेबहार खालामदों अब्ला बिसोरनि धोरोम नागिरनाय मन्दिराव फैनाय बिसोरनि धोरोमा मा धोरोम जाखो बिसोरो धोरोमनि मुं लानानै बिसोरो अधोरोम खामानिसो मावबाय बे बाथ्राखौनो आङो सावरायनो थाखाय दिनै आं बे भिडिअखौ लाबोदों बेनिफ्राय आरोबाव बे गासैबो मन्दिरफ्राव थाग्रा साधु सन्यासिफोरनि आखल आखुखौबो आं बुंगोन दिनै माने गोबाङा नंजोबाबो जानो हागौ खिन्थु साधु मात्रयैनो फ्राय जों नुयो खालि माने थाखा फैसानि लब खालामनायल' जों नुयो बेनिफ्राय कामाख्या बायदि मन्दिरा माने जोंनि इन्डियायाव रावबो मिथियै गैया जे कामाख्या मन्दिरखौ माने महाशक्तिपीठ होननानै बयबो बुङो जेब्ला जेब्ला माने साधु सन्यासिफ्रा एबा गासिबो हारि हादरनि मानसिफ्रा जुदि बे मन्दिरखौ महाशक्तिपीठ होननानै बेयाव जायनो जि बाथ्रा आर'ज खालामो जायनो जि बियो बेखौनो मोनफुङो जाफुङो होननानै बे मन्दिरखौ होसोबोयो बे कामाख्या मन्दिरखौ बिराद मानियो फालियो बेनिफ्राय बे मन्दिर सिङाव थानाय बिमा कामाख्यानि मन्दिर सिङाव थानाय साधुफोरनि माखासे सभाब चरित्रखौ आं एसे बुंनोसै दिनै आं गोबाङा बुङाखै जानो हागौ नाथाय आं जि एक्सपिरियेन्स मोनदों बे बाथ्राखौ आं दिनै बुंगोन माने आङो आवगायाव हाबानि उनाव आङो गोबाव जाबाय खननै खनथाम आङो बे सिंथारनि कामाख्या मन्दिराथ' बयबोथ' सिङाव हाबहैजोबा बा गोबाङानो सिङाव हाबनानै माने सिङाव जि जायगायाव जनिया दङ बेवहाय माने माबायो आरोखि थांनानै दैखौ दांनानै फैयो एकदम सिंथाराव खोमसिनो बेनिफ्राय आंबो बे जायगायाव खननै खनथाम थांखांबाय बेनिफ्राय बै जायगायाव सिंथाराव थानाय माखासे साधुफ्रा मा खालामो अथ'स' बिसोरो कामाख्या बायदि बिमानि खाथियावनो सिङावनो थानाय माखासे साधुफोर बिसोर मा खालामो बे सिङाव हाबहैनाय भक्तफोरखौ माने मानसिफोरनिफ्राय ओरैबायदि थाखा फैसा दाबियो माने दिनै मोजां समावनो सफैफ्लांदों ओरैबायदि नोंनि मन'कामनाया जाफुंगोन ओरैबायदि होनांगोन ओरैबायदि आं फुजा खालामनानै होगोन आरिगोन होननानै बिसोर ओरैबायदि थाखा फैसा दाबियो बेनिफ्राय आरो बे दान पात्रआव माने 10 थाखा 20 थाखा होयोब्ला बिसोरो फैसा बायदिखौनो मोना बेवहाय थाखा फैसा गोनां मानसिफ्रा दान होगोन आरो दान होनो हायोब्ला मोजांबो बेखौ आं गाज्रि बुङाखै खिन्थु गोबां गोरिब गुन्द्रा मानसिफोर जायफोर माने कामाख्या बिमाखौ माने महाशक्तिपीठ होननानै मिथियो बेनाव जि आर'ज गाबो बेखौनो जाफुङो बा मोनफुङो होननानै फोथायनाय दं बेवहाय हाजार हाजार जोंनि हादरनि गोरिब गुन्द्राफ्राबो बे मन्दिराव फैनो गोसो जायो नाथाय थाखा फैसानि थाखाय इसेबां जुदि बेसिम मन्दिरसिम फैनायावबो गारि गुरा लानानै फैनांगौ बेनिफ्राय मन्दिर सिङाव हाबनानैबो जुदि साधु सन्यासिफ्रा इसिबां थाखा दाबियोब्ला बै गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा बोरै बे मन्दिराव फैनो हानो बेनिफ्राय बे दान पत्रफ्रावबो जुदि 10 थाखा 20 थाखा गोरिब मानसिफ्रा होआलाबानो 100 200 गाहाम 500 गाहाम 1000 गाहाम होनांगौब्ला बै गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा बोरै बे मन्दिराव फैनो हानो सानसेखालि सिङाव थानाय माखासे साधुफोरखौ रावबो मानसिफ्रा माने बुङाखैबो जानो हागौ बा बेबायदि बुंफिनाबो जानो हागौ साधुब्लाबो एक्सुवेलि इलिगेल बाथ्राजों थाङोबा इलिगेल खामानि अभार माबाजों थाङोब्ला नों आंहा एसे बुंनांगौ बुङालाबानो थानो नाङा मानोना बिमा कामाख्याया बा भगबाना बिसोरखौ बेबायदि फैसा दाबिनो होआ बेनिफ्राय आं सानसेखालि सासे सिङाव थानाय साधुफोरखौ बुंदों आरोखि नोंथांमोनहा जे इसिबां थाखा फैसा दाबियो मन्दिराव फैनायफोरनिफ्राय एक्सुवेलि कामाख्या बिमाया नोंथांमोनखौ बेबायदि थाखा फैसा दाबिनो होयो जानो
कामाख्या बिमायाथ' बा भगबानाथ' बेबायदि फैसा थाखा दाबिनो होआ जों होयो जों खुलुमफैनानै नोंथांमोननो दानखौ होआ नङा होखायो खिन्थु जोंनि गोसोजों जा दान होयो बेनो जथेस्थ' नोंथांमोनहा बेखौनो आजावनानै लानांगौ आरो नोंथांमोनहा दि इसेबां थाखा फैसा बेबायदि दाबियोब्ला गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा बे मन्दिराव माब्रैहाय फैनानै खुलुमफैनो हानो बा फुजा होफैनो हानो बेबायदि होननानै आं माखासे साधुफोरखौ बुंलांदों आरोखि ओंखायनो नोंथां गासिबो रायजो राजाफोरखौ आं खावलायदों सोरबा जुदि साधुफ्रा बेबायदि इलिगेलै थाखा फैसा बांद्राय दाबियोब्ला बेखौ एसे बुंफिननांगौबो बुङालाबानो जा बिदों बेखौ होनानै थांनो नाङा दिनै आं केरबिन खालामनानै आं बाथ्राखौ बुङाखै बा मन्दिराव होनायखौ गोबाङा गोरोन्थि बुजिनो हालायगौ मन्दिराव होनानै थांनानैनो बे हिन्जावा फैसा होनो बायो खोमा होननानै दानो सोरबाया गोरोन्थि बुजिनो हालायगौ नाथाय आङो बे बाथ्राखौ बुङाखै आङो बुंदों जोंनि हादोराव गोबां गोरिब गुन्द्रा मानसिफोर दङ बै गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा बेफोरबायदि बाराद्राय थाखा फैसा दाबियोब्ला माब्रैहाय बेफोरबायदि मन्दिराव फैनो हागोन बे खोथाखौ साननानैसो आरो कामाख्या मन्दिर बायदिनि माखासे साधुफ्रा ओरैबायदि धोन सम्पति जाजोब्बाय माने हाजार हाजार दाथ' लाखनिबो बारा जादों खोमा अम्बुबासि मेलायाव लाख लाख मानसि फैदों बेनिफ्राय दैलि हाजार हाजारखा बेवहाय गासैबो मानसियानोथ' एसेबाबो दान होलाङो बिसोरनो दैलि जुदि 5,000 गाहाम 5,000आथ' जाखायो खोमा मिनिमाम बिसिनि आखायाव इसेबां हाजार हाजार माबा फैयो खमखौनो बुंबाय आङो दैलि 5,000 नङाबाबो दैलि बिसिनि आखायाव जुदि 3,000 थाखा फैयोब्लाबो बिसिनि मासाव बिसोर बेसेबां थाखा खामायनो हायो अब्लाबो मानि थाखाय इसेबां लब बै बाथ्राखौसो आं बुंदों दा रायजो राजा नोंथांमोन बे अम्बुबासिनि माखासे सुबुं धोरोमनि नामाव दावबायनाय माखासे सुबुंफोरनि बेबायदि बिहेभियार आरो माखासे साधु सन्यासिफोरनि आखुखौनो सावरायनो होननानै आं दिनै बे भिडिअखौ लाबोलायबाय नोंथांमोनहा आंनि भिडिअआव माबायदि मोनखो आंनि बुंनायखौ माबायदि मोनखो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो बेनिफ्राय गोदानै जुदि आंनि भिडिअखौ सोरबाफोर नुसनदोंबा अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै गालांदो आं बेखिनियावनो दिनै फोजोबलायबाय गोजोन्थों खुलुमबाय